सोंनाय बिदां 2.3 नि 2 नम्बरनिखौ मावफुंगोन। दिनैहाय 2 नम्बराव कुइसना बुंदों नैथि बिदाब गोबां राशिखौ सेथि बिदाब गोबां राशिजों राननानै सेथि बिदाब राशिया नैथि बिदाब गोबां राशिनि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा नायग्रोम। बेवहाय जोंहा सानजाबगिरि नंगौना नङा बेखौ नायग्रोमनांगौ। जोंना कुइसनाव बुंदों नैबे सेथि बिदाबा नैबे नैथि बिदाब गोबांनि सानजाबगिरि नंगौना नङा बेखौ जोंहा राननानै चेक खालामनांगौ। जों माब्ला नैबे सेथि बिदाबखौ नैथि बिदाबनि सानजाबगिरि होननानै बुंगोन जेब्ला जोङो बे सेथि बिदाबजों नैथि बिदाबखौ राननानै जुदि रानखोन्दाया जुदि लाथिख' जाहैयोब्ला एबा आद्राया जुदि लाथिख' ओंखारोब्लानो जोङो बे सेथि बिदाबखौ नैथि बिदाबनि मोनसे सानजाबगिरि होननानै बुंगोन। अब्ला फैदो जों नायनोसै। हमनानै लाबाय बेयाव आङो 2 आरो 4 मोनसे एग्जाम्पल लाबाय। नैबे 2खौ आङो नैबे 4नि मोनसे सानजाबगिरि होननानै बुंगोन। माब्ला? जेब्ला जोङो बे 2जों नैबे 4खौ रानोब्ला आबुङै रानजानानै जुदि आद्राया लाथिख' जायो अब्ला जों बे 2खौ बे 4नि मोनसे सानजाबगिरि होननानै बुंगोन। जेनेबा जोङो बेयाव रानबाय 4खौ जुदि जोङो 2जों रानोबा 2 सानजाब 2 4 मोनो होमबा आद्राया बेसेबां जाखो लाथिख'। होमबा 2जों 4आ आबुङै ग्रोब रानजादों। बेनिखायनो बे 2आ 4नि मोनसे सानजाबगिरि जाहैबाय। थिग बिदिनो जोंना बे कुइसनावबो जोङो बेबायदिनो खालामनांगौ। बे गिबि बिदाबजों एबा सेथि बिदाबजों जोङो नैथि बिदाबखौ रानगोन। राननानै जुदि आद्राया लाथिख' जायो अब्ला जोङो बे सेथि बिदाबखौ नैथि बिदाबनि सानजाबगिरि होनगोन। अब्ला फैदो जों राननानै नायनोसै से नम्बरखौ। बा से नम्बराव कुइसना दङ t स्कुवेर माइनास 3 समान समान 3 स्कुवेर माइनास 3 सेथि बिदाबाव आरो नैथि बिदाबाव दङ जोंना 2 3 टू द पावर 4 प्लास 3t³ माइनास 2t स्कुवेर माइनास 9t माइनास 12। बेवहाय जोङो रानजाग्राखौ px हमबाय। px आव जों लानांगोन 2t टू द पावर 4 प्लास 3t³ माइनास 2t स्कुवेर माइनास 9t माइनास 12। रानग्रायाव दङ जोंहा t स्कुवेर माइनास 3। होमबा जोङो रानसिगोन। होमबा जोङो खथा बोनानै राननांगोन। खथा बोबाय। खथा सिङाव जोङो 3 टू द पावर 4 प्लास 3t³ माइनास 2t स्कुवेर माइनास 9t माइनास 12 खौ होनांगोन। रानग्रायाव जोंहा दङ t स्कुवेर माइनास 3। दाना जोंहा गिबि बिदाबजों गिबि बिदाबखौ रानग्रोदो। नैबे t स्कुवेरजों आङो 3 टू द पावर 4 खौ रानसै। बा t स्कुवेरजों आं मा सानजाबबा 2t टू द पावर 4 मोनगोन। आङो सानजाबनांगोन 2t आ बेयाव 4 दं बेयाव 2 दं। होमबा 4 जानो मोननै नांदेरबावगौ। होमबा बेयाव आङो t स्कुवेर हरबानो जाबाय। बेयाव फैसिगोन 2t टू द पावर 4। बेनि उनावहाय नैबे माइनास 3 जों 2t स्कुवेरजों सानजाबदो। सानजाबा बेसेबां जागोन माइनास प्लास माइनास 6t स्कुवेर। बेखौ सोरनि सिदा होगोन नैबे t स्कुवेर गोनांनि सिदा माइनास 6t स्कुवेर। सिनबो होबाय। गाहायना सिना सोलायजोबसिगोन। प्लासआ माइनास जाबाय माइनासआ प्लास। दाना एखे बिदा बियो सिनाल' प्लास माइनास। होमबा बे केन्सेल थांबाय। बोख्लायदो 3t³ माइनास प्लास जाबाय मा जागोन माइनास जायो। 6t स्कुवेर देरसिन नालाय बिनि सिना थाबाय। 6t स्कुवेरनिफ्राय 2t स्कुवेर थांबाय 4t स्कुवेर थागोन। बिनि उनाव माइनास 9t खौ बोख्लायबाय माइनास 12। दाना नैबे प्लास नालाय गोजौआव प्लास थांखागोन। दाना t स्कुवेरजों आङो 3t³ खौ रानबावदो। मा सानजाबनांगोन आङो 3t सानजाबनांगोन। होमबा जाहैसिगोन जोंना 3t³ उनाव माइनास 3 जों प्लास 3t जों सानजाबबा बेसेबां जागोन माइनास 9t। बेखौ सोरनि सिदा होगोन नैबेनि माइनास 9t। बेखौ ओरै बोसोलायबाय। गाहायनि सिना चेन्ज जासिगोनलाय। प्लासआ माइनास माइनासआ प्लास। दाना बे केन्सेल थांलायबाय प्लास माइनास नालाय। एखे बिदाब खालि सिनाल'सो प्लास माइनास केन्सेल। दाना बेखौ बोख्लायदो 4t स्कुवेरआ फैलायबाय। नैबे 9t आरो नैबे 9t। सिगाङा माइनास 9t उनाव प्लास 9t। बेबो प्लास माइनास जालायबाय केन्सेल। मा आग्लायखो लास्टआव माइनास 12 बे।
दाना बे प्लास जालायबाय फार्स्टआव होमबा रान गासैयाव प्लास थांखागोन दाना रानबावदोलाय t स्क्वायारजों आं मा सानजाबा 4t स्क्वायार मोनो only 4 सानजाबनांगोन होमबानो बेयाव मा फैगोन 4t स्क्वायार बिनि उनाव माइनास 3 जों 4 जों सानजाबा बेसेबां जागोन माइनास 12 सिना सोलायदोलाय प्लासआ माइनास जालायबाय माइनासआ प्लास जालायबाय अब्ला प्लास माइनास बे केन्सेल बेबो माइनास 12 प्लास 12 केन्सेल होमबा रानखोन्दाया बेसेबां थाखो 0 जे रानखोन्दाया 0 जाबाय नालाय होमबा जों मा लिरनांसिगोन therefore बेयाव रानखोन्दाया लाथिख' बेनिखायनो रानखोन्दाया लाथिख' जाबाय बेनिखायनो जोंना मा जासिगोन नैबे t स्क्वायर माइनास 3 आ नैबे रानजाग्रानि जोंना मा जासिगोन सानजाबगिरि नंगौ जासिगोन बेनिखायनो जों लिरनांसिगोन बेनिखायनो t स्क्वायर माइनास 3 आ 2t to the power 4 plus 3t cube minus 2t square minus 9t minus 12 नि सानजाबगिरि नंगौ बेनो 9 नम्बराव फैबाय 9 नम्बराव कुइसनाव दङ नै x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 बे सेथि बिदाब नैथि बिदाबाव दङ 3x to the power 4 प्लास 5x cube माइनास 7x स्क्वायर प्लास 2x प्लास 2 दङ बेवहाय जोंहा नैथि बिदाबखौ जोङो px आव लिरनांगोन px आव दङ 3x to the power 4 प्लास 5x cube माइनास 7x स्क्वायर प्लास 2x प्लास 2 बे जाहैबाय रानजाग्रा दाना रानग्रायाव दङ सेथि बिदाबाव मा दङ x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 बे जाहैबाय रानग्रा अब्ला जोङो बे gx जों px खौ रानसै राननानै जुदि रानखोन्दाया लाथिख' मोनोब्लाथाय होमबाना नैबे gx आ बेनि सानजाबगिरि नंगौ जागोन जों खथा बोनानै रानसै खथा सिङाव सोबाय 3x to the power 4 plus 5x cube minus 7x square plus 2x plus 2 रानग्रायाव दङ x square plus 3x plus 1 होमबा जोंहा बे x square जों 3x to the power 4 खौ रानग्रोनांगोन होमबा आं x square जों मा सानजाबबा 3x to the power 4 मोनगोन x आ बेयाव मोननै x आ बेयाव मोनब्रै होमबा मोनब्रै जानो थाखाय बेनो मोननै नांदेरगौ होमबा x मोननैजों सानजाबनांगोन आरो फार्स्टआव 3 दं नालाय होमबा आङो मा 3 जोंबो सानजाबनांगोन होमबा 3x square जों सानजाबनांगोन x square जों 3x square जों सानजाबबानो आं मोनगोन 3x to the power 4 बे उनाव प्लास 3x दं दाना बे प्लास 3x जों 3x square जों सानजाबबा मोनगोन 9x cube बेखौ बेयाव होगोन प्लास 9x cube बेनि उनाव प्लास 1 दं प्लास 1 जों 3x square जों सानजाबबा प्लास 3x square बिदि सिना बस'दो गाहायना सिना चेन्ज जालायबाय प्लासआ माइनास बिदि बेयाव बे प्लास माइनास केन्सेल खालामलायबाय बिनि उनावहाय नै दाजाब 5x cube minus 9x cube प्लास माइनास बा माइनास जायो 9x cube आ देरसिन नालाय बिनि सिना थाबाय 9x cube निफ्राय 5x cube थांबा जोंना फैसिगोन 4x cube बिनि उनाव माइनास 7x square माइनास 3x square माइनास माइनास बा सिना माइनास आरो बिदाबा प्लास जासिगोन ना 10x square उनाव बेखौ बोख्लायदो प्लास 2x प्लास 2 दाना नै फार्स्टआव माइनास थाबाय नालाय गोजौआव माइनास थांखागोन बे दाना x square जों मा सानजाबा आङो माइनास 4x cube मोनगोन x आ बेयाव मोनथाम दं मोननै दं बा x मोनसे नांदेरगोन आरो फार्स्टआव 4 दं होमबा आङो सानजाबनांगोन मा x square जों आङो माइनास 4x सानजाबनांगोन होमबा x square जों माइनास 4x जों सानजाबबानो माइनास 4x cube मोनगोन बिनि उनाव नैबे प्लास 3x जालायबाय प्लास 3x जों माइनास 4x जों सानजाबबा मोनगोन माइनास 12x बेखौ सोरनि सिदा होगोन आङो बे माइनास मा जागोन 12x स्क्वायर जागोन सानजाबबा बिनि उनावहाय प्लास 1 थालायबाय प्लास 1 जों माइनास 4x जों सानजाबबा मोनगोन माइनास 4x बेखौ बेयाव होगोन माइनास 4x बिदि आरो गुसुलायबाय दाना सिना सोलायदोलाय माइनासआ प्लास जालायबाय माइनासआ प्लास जालायबाय माइनासआ प्लास जालायबाय होमबा माइनास 4x cube प्लास 4x cube बे केन्सेल थांलायबाय बिनि उनाव फैसिगोन प्लास माइनास 10x square आरो प्लास 12x square प्लास माइनास मा जागोन
जोंना माइनास जागोन बेयाव सोर देरसिन 12 आ देरसिन ओंखायनो बिनि सिना प्लासआ थाबाय 12x स्क्वायरनिफ्राय माइनास 10x स्क्वायर थांबा 2x स्क्वायर थागोन उनाव नैबे फैदो प्लास 2x आरो प्लास 4x प्लासआनो प्लास मा जागोन 6x जागोन बिनि उनाव प्लास 2 खौ बोख्लायदो दाना नैबे सिगाङाव मा दङ प्लास दानबावनांसिगोन प्लास थाबा गोजौआव प्लास थांखासिगोन बे दाना आङो x स्क्वायरजों 2x स्क्वायरखौ रानदोलाय x स्क्वायरजों मा सानजाबा 2x स्क्वायर मोनगोन आङो 2 सानजाबनांगोन 2 x स्क्वायरजों 2 जों सानजाबा मोनगोन 2x स्क्वायर बिनि उनाव प्लास 3x जों 2 जों सानजाबा 6x बिनि उनाव प्लास 1 जों प्लास 2 जों सानजाबा प्लास 2 सिना सोलायदोलाय प्लास and minus बा प्लास माइनास बे cancel प्लास 6x minus 6x बेबो cancel प्लास 2 minus 2 cancel बा 0 जालायबाय रानखोन्दाया 0 जाबाथाय बे रानग्राया सानजाबगिरि नंगौ जासिगोन therefore रानखोन्दाया लाथिख' बेनिखायनो जोंना मा जासिगोन रानग्रा मामोन नैबे x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 आ मा जासिगोन रानजाग्रा एबा नैथि बिदाब 3x to the power 4 plus 5x cubed minus 7x squared plus 2x plus 2 नि सानजाबगिरि नंगौ बे थामाव फैबाय नैनि थामाव दङ कुइसना जोंना x cube minus 3x plus 1 आरो नैथि बिदाबाव दङ x to the power 5 minus 4x cube plus x squared plus 3x plus 1 दा जोंहा बेखौबो राननांसिगोन होनबा जोंहा गिबियाव मावफुंथायाव मा लिरनांगोन px आव जोङो नैथि बिदाबखौ बेबायदि लिरनानै लाबाय आरो gx आव एबा रानग्राखौ जोङो बेबायदि लिरनानै लाबाय दा जोङो खथा बोनानै राननांसिगोन राननानै रानखोन्दाया लाथिख' जागोन ना जाया बेखौ जोङो चेक खालामनांसिगोन फैदो खथा सिङाव जोङो सोनानै लानोसै x to the power 5 minus 4x cubed plus x squared plus 3x plus 1 बेखौ जों माजों राननांगोन x cubed minus 3x plus 1 जों दाना जोङो गिबि बिदाबखौ रानग्रोनोसै x cubed जों आङो x to the power 5 खौ सानजाबनांगोन ओमफ्राय x cubed जों मा सानजाबा x to the power 5 मोनगोन बेयाव 3 दङ x आ बेयाव 5 दं बा 5 जानोबा आं मोननै नांदेरबावगोन होमबा आङो x cubed जों x square खौ सानजाबनांगोन होमबानो मा मोनगोन x to the power 5 बिनि उनावहाय minus 3x दं minus 3x जों x square जों सानजाबा जोंना जागोन minus 3x आ मोनथाम जागोन minus 3x cube होमबा बेखौ बेहाय नांगोन minus 3x cube बिनि उनावहाय plus 1 थालायबाय plus 1 जों x square जों सानजाबबा जागोन plus 1x square 1 खौ लायला बेयाव माने 1 दं होनना मिथिखायो बे उनावहाय बिदि सिन होबाय प्लासआ माइनास जालायबाय माइनासआ प्लास जालायबाय प्लासआ माइनास जालायबाय दा बेयाव नायदो प्लास x cube माइनास x cube एखे बिदाब नाथाय सिना मोनसे प्लास मोनसे माइनास बेयाव बियो केन्सेल दा फैदोलाय माइनास 4x cube आरो प्लास 3x cube बा माइनास प्लास बा मा जायो माइनास जायो बा बेयाव सोर देरसिन 4x cube आ देरसिन ओंखायनो 4x cube निफ्राय आङो 3x cube थांबा मा फैसिगोन 1x cube 1 खौ लायला सिना मा जागोन 4x cube आ देरसिन नालाय बेनि माइनास सिना थासिगोन बिनि उनाव फैदो प्लास x square माइनास x square एखे बिदाब नाथाय सिना मोनसे प्लास मोनसे माइनास बा बेयाव बियो केन्सेल बिनि उनाव मा आग्लायखो प्लास 3x प्लास 1 आग्लायबाय दा नायदो फार्स्टआव जोंना फार्स्ट बिदाबाव माइनास दं नालाय गोजौआव माइनास थांखागोन नाय x cube जों आङो माइनास x खौ रानदोलाय x cube जों मा सानजाबबा माइनास x cube मोनगोन x cube जों आङो माइनास 1 सानजाबनांगोन माइनासखौथ' सिगाङावनो होखानाय माइनास 1 x cube जों माइनास 1 सानजाबबा माइनास x cube बिनि उनाव दङ माइनास 3x जों माइनास 1 जों सानजाबबा मा जागोन माइनास माइनास प्लास 3x जों 1 जों 3x प्लास 3x उनावहाय प्लास 1 थाबाय प्लास 1 जों माइनास 1 जों सानजाबा मा जागोन माइनास 1 बिनि उनावहाय सिन बथ'दो
सिना सोलायदोलाय माइनास मा जाबाय प्लास प्लास मा जाबाय माइनास माइनास मा जाबाय प्लास उनाव जोंहा मोनबाय माइनास एक्स किउब प्लास एक्स किउब बेयो केन्सेल थांलायबाय उनाव प्लास 3x माइनास 3x मा जाबाय बेबो प्लास माइनास केन्सेल उनाव प्लास 1 मा जागोन प्लास 2 जागोन 2 उनाव बे 2आ जोंहा नैबे रानग्रा x किउब माइनास 3x प्लास 1 निफ्राय दुइसिन जाबाय बेनिखायनो बेनो रानखोन्दा जाहैबाय होमबा बेयाव रानखोन्दाया लाथिख' जायासै नैसो जाहैबाय बेनिखायनो नैबे सेथि बिदाबा मा जाहैसिगोन सेथि बिदाबा बे सेथि बिदाबा नैबे नैथि बिदाबनि सानजाबगिरि नङा जाहैसिगोन बे बेखौ जों लिरनांसिगोन बेयाव रानखोन्दाया लाथिख' नङा रानखोन्दाया मा लाथिख' नङा बेनिखायनो मा जाहैसिगोन x किउब माइनास 3x प्लास 1 आ x to the power 5 minus 4x cube plus x square plus 3x plus 1 नि सानजाबगिरि नङा जाहैसिगोन बे बेयावनो होनबा जोंना 9 नम्बरनि मोनफ्रोमबो कुइसननि मावफुंथाया जोब्बाय